खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। बे समाव आङो नोंथांमोनखौ फोरमायनायजों लोगोसे हांख्रायनानै जोबोद गोजोननाय मोनदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 55थि थैनाय सानखौ जोङो राभा दिबस महरै गाजा गोमजायै फैगौ 20 जुन 2024 खालाराव जोङो खुंफुंनो जों आखायाव लादों। जोंनि जिफोर जिल्ला आफादफोर दङ, जोंनि जायफोर दखरा आफादफोर दङ, जोंनि जायफोर दालाय आफादफोर दङ, गासैबो जोङो खुंगोन, गाजा गोमजायै खुंगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खनसेयाव जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै जों लोगो नांनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' काजलगांआव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो नागिरदों। आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बाहागो लागोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर अनिल कुमार बर' बिथां सारा। आरोबाव जोङो बे हाबाफारिखौ बांसिन मेहेरगोनां खालामनो थाखाय, बांसिन ओंथि गोनां खालामनो थाखाय जोङो आसामनि गुबुन गुबुन माहारिनि जायफोर सुबुंफ्रा सुबुं समाजाव गोबाव सम बिथांमोना गावनि रोंगौथिजों समाज फोसाबनाय, थुनलाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोना बिहोमा होलांबाय। बेबायदि जोङो बिष्णु राभा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो सा 15 गुबुन गुबुन हारिनि गेदेमा सुबुंमोनखौ जोङो मान बावनाय जागोन। आरो बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो जाय गेदेमा बिथांमोनखौ जों मान बावनो नागिरदों, आं बेखौ नोंथांमोननि मिन्थिनायनि थाखाय आं बिथांमोननि मुंखौ मख'नो नागिरदों। जोङो मान बावगोन पान्डब राभा। पान्डब राभा सारा मोनसे समाव अल आसाम ट्राइबेल संघनि इनचार्ज प्रेसिडेन्टमोन आरो बिथाङा सासे गागि समाज फोसाबगिरि। बिथांखौ जों बावनाय जागोन। आरो बिनि उनाव जोङो कालीचरण अधिकारी, जाय गागि समाज सिबियारि, बिथांखौबो जों बावनाय जागोन। आरो जोङो बावगोन रजित चन्द्र रय। बिथाङा कुच राजबंशी सन्मिलननि मोनसे समनि बारग' आफादगिरि आरो बिथाङा सिडली खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' गोरायुं। बिथांखौबो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों मान बावगोन। आरो जों बावबोगोन बर' हारिनि सासे आगोमा थुनलाइगिरि, सासे अलंबार जनिल कुमार ब्रह्म। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। आरो बिथाङा सासे मोजां लिरगिरि, मोजां समाज फोसाबगिरि। बिथांखौबो जोङो हाबाफारिनि गेजेरजों मान बावगोन। आरो जोङो बावबोगोन मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' मानिनां गाहाय नेहाथारि आरो बिथाङाबो सासे मोजां लिरगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोननाय गबिन्द बसुमतारी सार। बिथांखौ जों बावनाय जागोन। आरो जों बावबोगोन सासे थुनलाइगिरि, समाज फोसाबगिरि, मोजां लिरगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय उदालगुरि जिल्लानि बिथाङा नन्देस्वर दैमारि सार। बिथांखौ जों हाबाफारिनि गेजेरजों बावगोन। आरो गोबाव सम गावनि समखौ बर' हारिनि मोजांनि थाखाय बावसोमनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सम बिथाङा खामानि मावबाय थादों। आथिखालाव बिथाङा खामानि मावबाय थादों। बिथाङा आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिबानाव दङ, खुंख्रा स्वर्गियारि। बिथांखौबो जोङो जारिमिनारि राभा दिबस फालिनायनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौबो जों मान बावनो थाखाय थांखि लादों। आरो जों बावबोगोन देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' गोरायुं। आथिखालाव बिथाङा बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बोसोनगिरि। आरो बिथाङा मोनसे समाव बर' आइजो लिरगिरि गौथुमनिबो मानिनां आफादगिरिमोन, उत्तरा बसुमतारी। बिथांखौबो जों सासे बर' हारिनि गोख्रों आइजो महरै जोङो राभा दिबस फालिनायनि गेजेरजों जों बिथांखौ मान बावनो नागिरदों। आरो जों बावबोगोन रुकाखाता हायार सेकेन्डारि स्कुलनि बारग' प्रिन्सिपाल हिरण्य नाथ। आरो बिथाङा सासे मोजां समाज फोसाबगिरि। बिथांखौबो जों हाबाफारिनि गेजेरजों मान बावगोन। आरो जोंनि गेजेराव दङ केबि देउलकेसि हायार सेकेन्डारि स्कुलनि रङियानि। आरो बिथाङा सासे मोजां समाज सिबियारि। बिथाङानो जाहैबाय बशिष्ट बर' सार। बिथांखौबो जोङो जोंनि फारिलाइयाव मान बावजागिरि महरै जों लाखिनाय जादों। आरो जोंनि गेजेराव दङ सासे जोबोद मोजां समाज फोसाबगिरि। बिथाङा ड्रामाटिस्टबो, बिथाङा मिउजिसियानबो, आरो बिथाङा पाब्लिसारबो, आरो बिथाङा जाहैबाय अर्गेनाइजार
सुजुगिरिबो आरो बिथाङा सासे मोजां इन्टारप्रिटार। बिथाङानो जाहैबाय पुलक अधिकारी। बिथांखौबो जोङो हाबाफारिनि गेजेरजों मान बावनो थाखाय जोङो थिरांथा लादों आरो जों बावबोगोन आथिखालनि आसाम अनुसूचित जाति परिषदनि मानिनां आफादगिरि आरो बिथाङा सासे मोजां समाज फोसाबगिरि। बिथाङानो जाबाय परमेश्वर सूत्रधर। बिथांखौबो जों हाबाफारिनि गेजेरजों मान बावो। आसाम सानथालि साहित्य सभानि मानिनां लोगो आफादगिरि आरो आथिखालाव बिथाङा रुनिकाटा हाई स्कुलनि बारग' फोरोंगिरि आरो सासे मोजां समाज फोसाबगिरि। बिथाङा जाहैबाय पल्टन मार्डि। बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय थांखि लानाय जादों आरो जों बावबोगोन मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव गाहाय नेहाथारि महरै खामानि मावबोनाय बर' थुनलाइ आफादाव बिथाङा गाहाय नेहाथारि महरै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा मोजां सासे लिरगिरिबो समाज फोसाबगिरिबो आरो बिथाङानो जाहैबाय राजेन खाख्लारि सार। बिथांखौ जों मान बावनाय जागोन आरो 15 नाम्बाराव जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग' आफादगिरि आरो बिथाङा रेडिअ' सेन्टारनिबो सासे आर्टिस्ट, मोजां मिउजिशियान, मोजां मेथाइ लिरगिरि, मोजां समाज फोसाबगिरि रजनि स्वर्गियारि। बिथांखौबो जों हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो जोङो जोंनिफोर जायफोर गेदेमा दङ बिथांमोनखौ जों अरायबो मान होयो सिबियो आरो जोङो कलागुरु बिष्णु प्रसाद राभा बिथाङा जिबायदि आसामाव जोंनो जिखिनि बिहोमा होलांबाय बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि बेखौ फोथांना लाखिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान आरो ओंखायनो जोङो राभा दिबस फालिनायनि गेजेरजोंनो आसामाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोङो गोजोन खौसेथि आरो अरायबो अनलायनाय जों बेखौ हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो राभा दिबसखौ फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि जा 15 जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोर दङ जाय बिथांमोना गावनि रोंगौथिजों गुबुन गुबुन बिथिङाव जोंनो माखासे अबदान होबाय बिथांमोनखौबो जोङो बे जारिमिनारि हाबाफारिनि गेजेरजों जोङो मान बावनो जों थांखि लादों आरो जोंनि जिल्ला आफाद दखरा आफाद आरो जोंनि दालाइ आफादफोरा बे हाबाफारिखौ मावफुंनायनि गेजेरजों जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों, जोङो साखोन सिखोन खालामनायबो हाबाफारि लादों आरो गुबुन गुबुन उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो सावगारि एरनाय, खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय जोङो थांखि लादों। ओंखायनो आङो दिनै नोंथांमोनखौ बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 55थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जि राभा दिबस फालिनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बयखौबो हारि धोरोम बोरोन बासियालासिनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारनायाव बयखौबो मदद आरो हेफाजाब होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयखौबो